जों जे मिया खानांगो सामल त्रिपुरा DDM कलाव हस्टेल स्कुलनि हस्टेल सुसाइड खालायथो होननाय बाराय तामाने बायथियाबो थागारिसना तामाने बायथिया आं बुझिया सा सिस्टेमनि प्रब्लेम ना दिनि थाखाय प्रब्लेम हा सानैयाबो बो थैयो हने साखां नंबाय कररग थाजा कल खालायले नों बने तामा कालाय बबी आपन दे आपन लाय थैनि निमं हलाय तामा मं थै आनि बुमंगा थैनि निमं सामुएल त्रिपुरा बो क्लास पढ़लायबो क्लास 9 का बै स्कुला डॉक्टर डेट मेमोरियल रेसिडेंशियल हाई सेकेंडरी स्कूल नों थादागदे मिया जे थैनाय दिना आं मियालाय हस्पिटाल का सामदिया सार हस्पिटाल से फैजासो फैजा आच्छा नों तो थांनाय कासमिया फबो नों आवा बर'नि आरो अन्य बर'नि खौथै खाना हानाबा सि हाना बारायख्राय रग थाइनाव नुहा हानि न नखने बर' बना थाइनाय माने बरे बासे थाइसा जाखानि हस्टेल बर'बो मारुम जायगाखौ कासाला तंसे मानायो हस्टेल बिसियो हस्टेल बिसियो दिनै खाद थाखा सिफेन तामा बाय फाजिसा गामसाबाय लाइसो आखलायबो जे सुसाइड खालायफो सो बिनि हस्टेल बिसिया हालाय बय बाहा तनाय बिनि दलगले इसुकुल थांखां जाखिनि साफोरालाय फुंनि थाबासो आरो खालि आबो फाथि जाखा नुखायो माने बहाला मिया स्कुल थाबाय गया आराय जे स्कुल थाबाय गया माइलाय जाजाखो बिसिनि हानि सानले लाइ बो मेनथेमने कारण लाइ तामने बायथिया ना नंनको रां पैसा थानाय दं मानजिया ना अन्य आरो कारण दं नंनको रां पैसा बाइसारियो बुसुनि बन्द मानाय ना बाइसारियो स्कुल तम फायनानैसे माहालाय खाना जायगा फैलाय माबो महाबो थाजा गया नौराव थाफोबो सुति लाइ नौराव थाफो तामरने सजा नंना महाबलाय थाजा गया तो बिनि कुनो हामजां मारगनि बागै रगदै आरो नों तामा होन हामजा माने लांगला साबय माने तामाने 15 बोसोर साफाबो साराय दिनै आरो खुंजोबो फैसा खानाया इसको थमराव माने बर' रावबायबो हामजाखौ नाथां र माखासे गोसोराव नै माने बेंगाय बुसे बुति रावनो दै नावरावबो फायनायनो फदेलि आं देनाव बर' रावबाय सिंसा खायजायो कि क्लास 10 बाहाय थिनाय नोङो खुंजोबो खानाया नंना सागारे न थांलाय आफावनो साबो तै जेबोनो आरो खामियार हनमानि अबतरन तयै बिनि टिचारनो सालायगाराबो स्कुलाव हस्टेलाव साजाया माने सा आरो हनै हामियार हननाय हलायसोर होनबोनो बकेराव सेराव बे बेंगायलाय माने सामियाफले बुनो दैयावबो बिनि नाम खाबिसिंले आरो माहासरो दंबो खुलाय आरो बाथिना माने तैबो तिनि मिया जे थोमने कारण हलाय तमा आरेखाय लासिम माना थैयो आरो जिकालायहा मिया जे थैमनि बागै हलाय बरबाय नाथां र खनर खानि हानाय लासिम मान माने बायदे थैबाय कालाय हाबो आरायले कालाय गना सा तामानि हायाफले बिनि तामा मबाइल लय तंग यागो मबाइल लाय फैबाय नों बोसोर दिगि राव मिया बिनि बथैयारनै खबर मानहा आं सारिथिनता राव बाजिना खबर मानबा मिया सारिथियानि तै बिनि सामुएल त्रिपुरानि बफानि बुङो तामा आबो रुपन त्रिपुरा बमानि मंले रेणुका त्रिपुरा नंनिपारा हलाय बरा बागमारा एडेसि विलेज सामुएल त्रिपुरा तां खरक बोसोर मालाय कायसो मालायबो जों खरक थामालाया जाला कायसो बुरे कायसो दानि आं बिहाबुरे हलाय बो हपने कत जे कालाय हा बो हपने कत सा
tei nawa sana thanglai bo je sanmarok je bimaroklai manai tona boloba tamana sir bo je bimani rok bo je lani mani rok manai lana babaबो गोरै माने माबाय माखासे lai tabok sini phayong sini kotoni samel debarani awara berata bini mangkathai mangkathai las goro bo hospital tilang ha ina kolasaraga nokla tabok bura kolasaraga singbo hospital tabok tini mannai phile tini mannai dasa sumayo pusmadam khani sa nung tama sanai akhlaiai sal nijeni hostel bisi kotok furai thimani bagai tama sanai ba nung tama sanai musu tama sai sama oni bakhang kai matai nije borano bo disinibo nije mokolbabu nijia borano bo dokharniya acha boje thini jaga go bone hostel bisi ba hostel baire rago awar roi tong CC camera like tong puri sia sarang acha nini mung boni mung hai tama ani bumunga Tripura halai nini phayang ni mung halai samel tipura bini boyal bosong ha class 9 jaga thane ro boyos le boyos 16-17 rai chole ha 2010 ni salbuba bini janno tare acha